नैबे आइफननि केमेरा पक'नि थाख्लायनि फन गोदान फैदों रायजोफोर दिनै नै मबाइला हैद नाङाब्रा देखाया आयुहु 108 मेगा जाहैदों गावना सानखौनो नुजोबो क्लियारा बेखौसो नांगौ होनखाबाय ओंखायनो जों बिहरबाय दा पेमेन्ट खालामना हरनोसै बिथां थाख्लायनो मबाइल फैदों नै गोदान नायनो दे अन खालामजेनदो पक' मडेलखौ र' दा खिथा ओइ नुखाबाय नै 108 मेगापिक्सेल दे सेरदो 108 मेगापिक्सेल र' सेरखाबाय आं माथो गेवा बेटारियानो गैया नामासै दङ ले पक' गावसो थाबावनांगौमोन फाग्ला जालायगौमोन मिथिया माला फैयोल' फन खालामबाय थादोंमोन वाइड एंगेल दंना गैया बुस्थुआनो हाबाब दंजोबो अटिपि दङ थांबायमोन आरो बेनाव अटिपि बेनि फनाव र' फन हरदो दे थाना फना अन जाबाय इंलिश इन्डियाखौनो होनसै नायनायनि केमेराफ्रा माबायदि माथो जाबाय थाखो स्किपानोथ' बबाव ए एग्रि होबावनांगौसो देनजारसो फनाबो माथो वाइफाइ गैयाबा जाया नामा जायो आरो स्किपल' होबाय था बैथिंल' होबाय था थांगोन शेयारल' था बिथिं स्किप दिस स्टेप नै माथो वाइफाइ बिबाय जायोथ' आरो वाइफाइ नांलायलायालै नांगौदांलै गोदान मडेला होथारनांसिगोन नि फननि वाइफाइ होबाय आं हिनजावजों थांफाबाय सोरबा खावगान आंनि हिनजावखौल' पासथा नोंबोलाय खोमसियावनो थिनथा बेसेबांबा होननायखौल' खोनादों आंखायसो फन हमाखै बे गारि सालायलाबायदोंमोनबा नायनोसै नैबे आइफननि केमेरा ओमफ्राय नैबे फारसे नैबे देखायनाया नैबे पक'नि फ्रन्ट केमेरा थ' बेबायदिनो आं दायो थाख्लाय सारनि न'खौ एक्सप्लर खालामनायजों लोगोसे बिनि फनखौबो एक्सप्लर खालामनि मानसिया गैयाना आं रिसिभ खालामबाय थ' फुङावनो पिकनिकआव ओंखारलांग्रोदों बियो ओमफ्राय जों दा बिनि गारिखौ गालांनानै जोंबो ब्ल'दसिगोन आरो देरहां दङ नैबे पक' नैबे आइफन माबायदि नुदों रायजोफोर एसे मोजां पक'आबो नै लरेन्सबाबो फुरा फनजों फन नुलायलायबाय एबार नैबे आइफन नैबे पक' ओमफ्राय नैबे बिथांनि न' फ्रन्ट केमेरा दै मोननैबो ओमफ्राय आंबो फ्रन्ट बेकनिखौ लानोसै र' नै नैबे आइफन लेफ्ट साइड ना राइट साइड ना पक' थाख्लाय बस का घर नैबे ओरै गाहायजों बिराद बरिया बेनाव थानो नै माने बेनो पक'निया नै स्टेबोल आइफन बायदि माने स्टेबोल थायो केमेराया आं ओंखायनो मोजां मोनो बिराद मोजां होदो आरो बेनि केमेराखौ ओरै समावबो बारा माबाया नै ओरै नुबाय दा माबायदि नुयो जुम 108 आइफना जाहैबाय बे माबाल'सो 48 ओमफ्राय नैबे 108 राइट साइड ना बिथांनि किटचेन आइफननिफ्राय क्लियारसिन फैबावदों नै बाथरुम
माने नायदो क्वालिटिखौ नोंथांमोना माबानानै दानिया फैदो मेन टपिकआवहाय जोङो फना दैजिं फेस्टिभेल आरो बेबायदि लटारिया ओमफ्राय जोंनानै जोबजोबसै सोर सोरनो नांगौ थाब थाब कन्टेक्ट खालामदो केमेरा कम्पेरिजन फननि ओरैना आइफन ओरैना पक' नैबावनो इडिट खालामो बसआ गावनो होखायो फिल्मनो मानो इडिट खालामनांगौब्ला आंनाव वान थाखाय दासो वान जादों बे पक'आव साबसिन नुबावदों माथो आंनिबाथ' पुरा नायदो फना माबायदि भिडिअ बानायदोंलै देरहायाबो ओमफ्राय नैबेखौ नुलायबाय आइफन ओमफ्राय नै ओरैना फ्रन्ट केमेरा आरोना आइफनाव गोथावसिन नुयोने गोथाव फ्रन्टआवबा बे फ्रन्ट केमेरा नैबे एन्ड्रइड जाला बुजोब्बाय मोखांफ्रा अमा जायै जायै ओरैना नैबे आइफन नैबे पक' जोबोर ब्लगआ बेखिनियानो माबायदि मोनखो थाख्लाय सारनि फनखौ एबारनिफ्राय बिथाङा बेजोंनो ब्लगफोर बानायगोनदां आंनि आन्दाजाव ओंखायनो गोदान बिहरदों बेखिनियानो लाभ इउ अल